Hello guys. Nay जोंनि माइ फोथारा सि समायना रमायना सान हाबनाय जारांरां नुहुरलायनायाव नै बेरायफैदां लामायाव बारहावा लाफैदां फैसा थाइबा मोनलायबावबाय आं नै लामायाव नायलांबाय था लोगोफोर मोजां नुयोबा साबसक्राइब हर कमेन्ट हर आं खालायगासिनो खालायगोन भिडिअखौ नायलांबाय था हागौमानि Bang udah kita? Udah meh? Udah meh? Ini video benar kita. Dalam metal logoफोर बरिया मोजां नोगोद ना दङ ना फैलायबावबाय फुल बागान जालायबाय ओरैहाय सारि सारि नायलांबाय था लोगोफोर बबेबा थैबाय नै लामानि मानसिफोरसो बिबार बाराखै दाबो मोनसेबो दे होनब्ला नायलांदो गारि नै फारसेथिंजाय फैबाय आङो नायलांगासिनो नायलां गारिल' गारिया आंनो फैबाय ना साग्राबो फैबावबाय हनै दैया
Pade haramba. Nam. दे अब्ला दोनथ'लाय दिनै मोजां नुयोबा साबस्क्राइब हर कमेन्ट हर लाइक हर